खुलुमबाय गासैखौबो आंनि दिनै गोदान ब्लगाव नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव खुलुमनाय आरो बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं जानांगौ आंबो दासान्दि मोजाङै दङ जायफोरा आंनि ब्लगखौ नायबाय थायो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं सोर जायफोरा आरो गोदान फैदों आंनि चेनेलाव दिनैसो आं लक्ष्मी बसुमतारी नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनानै इन्टारेस्ट मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय होमब्लाना आं जि ब्लग लाबोयो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैगोन होमबाना नायबाय थानो हागोन आरो आं दिनै संनाय एबा बहाबा आलासि न'आव थांनायनि ब्लग लाबोआ आं दिनै बाजारनिफ्राय मोनसे जिनिस लाबोदो बेखौनो जानि आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनोसै आरो ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो बेखौनो माने एसे भिडिअ लाबाय आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै थोदो बिदिब्ला आं जानायखौ स्टार्ट खालामनोसै आं जागोन बेखौनो बाजारनिफ्राय आं बायना लाबोदोंमोन कमला दुन्दिया बानलु लादो दुन्दिया आरो बानलुखौ देनानै लागोन आं दा बै संख्रिबो लादो गेजेराव Bye-bye. Kerja kan saya kayak apa? Ang dani logo gaya mana ada mana? Jangan logo mungkin baba dah ide. Baba dah din logo nang ni. Cuma jangan sih nggak? Kita kacau. Ini jangan ke? Kita ada halu kasar. Nah, kota dengar jangan apa? Kota ke? Apa ni? Jalan. Gede nunggu nua. Baba ke sana ini agak berbahaya. Ayah apa saya mai? Sana ini lagi kami le, ayah baba tu kami frame berbahaya, jeng dah jani se zaman Baba nak agak berbahaya deh. Jeng dah ni jani se jeng ber. Dunia ni kan boring aja deh. Baba agak kau ini ada bi bodoh ini. Nih. Kekrian masih di mana? Pas tahu. Kekrian itu apa? Kedua jangan saya kebaba kisah mai. Angin lagi pernah bisa dan engke. Kedua jadi na. Bisa kedua lebih. Ayah kisah mai. Kedua jadi na. Amu dah jani se. Falal deh na. Mila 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 dia. Lugin apa dia ada? Tasty. Inilah. Puli pura mandam-mandam aja. Birat kerap satu lagi ber. Sana ni gelum jengkar coba alu nane. Alu gusta datar dah. Jangan bayar gila. Hah? Nih, man gelum jengkar coba. Saya coba. Video ladu ni sele kepat. Bye bye, take care.